लोगोफोर थांगासिनो जोङो गुबुन जायगा नायनो मार्केट आरो ओरैनो न'आव थानो बानानै दसे सम बेरायनो फैबाय आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो देखायनो नाजागोन मा नुयो नायलांबाय थादो। वेलकाम टु बेक माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै आं दसे सम बेरायनो फैदों आरो गोसोखौ बहुद दिन भिडिअ बानायखौ नालाय गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायनो नाजादों। थ' नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। बिराद गाहाम नांदों गोसोखौ फाइनानै ग्रिन कालारनिया। थ' नायलांबाय थादो लोगोफोर। बिथिंबो आरो समायना बिथिं हाग्रा साफा खालामगासिनो आरोना हाग्रा साफा खालामगासिनो बिराद मोजां समायना जायगा। बिथिं हाग्रा हास'गासिनो आरो मिसिंआ बहुद मोजां साफा खालामगासिनो। हाग्रा दानगासिनो आरो थ' हे गाइस बियो बड'फा इउएन ब्रह्म आरो हरखाब नार्जारिनि मुसुखा दङ आरो बेयाव ओइहाय नोंथांमोना मालाबा फैयोबा नायबानो जाबाय। आरो बेयाव हाबोब्ला जुथा सेन्देलखौ बहनना दोननांगोन आरो ने बे आरो बिथिं हाबनांगौ मोजां साजायनानै दोनदो। थ' लोगोफोर नोंसोर मालाबा फैयोब्ला मोजाङै नायफैनो हागोन आरो। खुबसुरात जागालै नोंथांमोन बिराद मोजां समायना ग्रिन नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय। बिराद मोजां समायना जायगा। Ini Mek. Ini. Wow. थ' लोगोफोर भिडिअआ दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना लाबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोना नुग्रो मोनो। थ' बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। बाय बाय, टेक केयार।